नंगौ क'क्राझार जिल्लानि दतमानि बड'फा फोथाराव थांनाय 13 मार्चनिफ्राय खुंफुंजानाय एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै जोबथा सान एबा 4 सानाव आगान होबाय आरो दिनै बे 4 सानाव एबा जोबथा सानाव मोनसे गेदेरथार गेवलां मेल गोबां सुबुंफोरनि बाहागो लानायजों बेयाव खुंफुंनो साखाफारा जादों आरो बेयाव गाहाय आलासि महरै नुजाफैगोन हादरनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा आरो बेजों लोगोसेनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा बेयाव बाहागो लाफैगोन आरो बे समाव गोबां रायजो राजा दाब दाब जायगानि आसामजों लोगोसे आसामनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे समाव केमेरा पार्सना नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय थादों जिहेतु दिनै नखर मन्त्रि बाहागो लानायनि गेजेरजों खुंफुंजानो गोनां एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि जे गेवलां मेल हाबाफारि बे हाबाफारियाव गाहाय आलासि एबा नखर मन्त्रिनि बिबुंथिखौ खोनासंनो थाखाय गोबां रायजो राजाफोरा एबा दाब दाब जायगानि रायजो राजाफोरा बेयाव मैखोमै बाहागो लानो फैनायखौ नुनो मोननाय जादों। बेयाव गथ' गथाय बोराय बुरै सेंग्रा सिख्ला मोनफ्रोमबो थाखोनि बेयाव बर' सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माखौ जारिमिनारि मोनसे जथुम्मा महरै खुंफुंनायाव बेयाव मैखोमै बाहागोदार जानाय हिसाबै बेयाव गोबां रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ जों नुनो मोननाय जादों। बेयाव थांनाय सानथामाव बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों जोबलांनायनि उनाव दिनै 4थि सानाव एबा जोबथा सानाव बे मोनसे गेदेरथार सुबुंगमा हाबाफारि गेवलां मेलनि हाबाफारियाव बेयाव गमामायै 2 लाखनिबो बांसिन सुबुंफोरखौ बाहागो लागोननि मिजिंथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा आरो बेयाव थांखिनाय बायदि एबा मिजिं खालामनाय बायदियैनो गोबां लोब लोब रायजो राजाफोरनि बाहागो लानायखौ जोङो नुनो मोननाय जादों। बे समाव दिनैहाय जोङो बाहागो लाफैनो हानाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा एबा बाहागो लाफैनायनि गुबै ओंथिखौ जोङो मिथिना लागोन। आदा नोंथाङा बबेनिफ्राय फैदों? जों बाक्सानिफ्राय दिनैसो फैखादों ना? आं दिनैसो फैदों। जिहेतु दिनै बेयाव बड'फानिनो जोनोम थावनि बेयाव एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मा नोंथांमोना बाहागो लाफैनानै माबायदि गोसोखौ मोजां मोनदों। जोंनि बर'नि जेनेबा बोसोरसालि जेनेबा जों दा एबसुआ सिगांबो बिदि खालामबाय थायोमोन, जों इयावबो थांबाय थायोमोन जोङो। मानो होनबा जों बिदिखौ बानायबाय थायोबाथाय जेनेबा प्रग्रामखौ लायबाय थायोबा मोजां मोनो, बेनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांजों लोगोसे बेसेबां सुबुंफ्रा बेयाव बाहागो लाफैदों? जोंथ' गासै ओरैनो 45 फैदों टटेलि जोङो गामि दरसेनिनो बासजों फैदों लाइन बास। नोंथांनि नुनायाव दिनै जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा 2 लाखसो सुबुंफ्रा बाहागो लागोन होनदों। नोंथांनि नुनायाव माबायदि सुबुंफ्रा बाहागो लागोन बेयाव? दाथ' हिसाब मथेथ' जों जेनेबा दिनैसो फैदों नालाय दा ओरैनो 3-5 लाखसोनि मानसिनि केपासिटिखौ नुदों आरो। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। नंगौ बेयाव बाक्सा जिल्लानिफ्राय बाहागो लानो फैनाय सासे गामिनि सुबुं एबा सासे बर' सुबुङा बेयाव फोरमायदों बेयाव 3 लाखनिफ्राय बांसिन सुबुंफोरा बे दिनैनि एबसुनि जारिमिनारि बे बोसोरसालिया जथुम्मानि जोबथा गेवलां मेल हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो जोङो बाहागो लानो हाबावनाय रायजो राजा एबा नुजाफैनो हानाय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो लागोन। आयं नोंथाङा बबेनिफ्राय बाहागो लाफैदों? माबा थिपकाइनिफ्राय साबेसे फैदों? बुरजाथार। जितु एबसुनि जे 52थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै बे दतमा बड'फानि जोनोम जायगा बेयावनो जादों। नोंथाङा माबायदि मोनदों गोसोआव? गोसोआव मोजां मोनदों। औ। दिनैनि बे जोबथा गेवलां मेलाव सानजौफुनि 1 रिंगायाव बेयाव हादरनि नखर मन्त्रि अमित शाहआ गाहाय आलासि महरै बाहागो लानो एबा सौफैगोन होननानै जों खौरां मोननाय जादों। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानो थाखाय गोबां रायजो राजाफोरनि जिहेतु बेयाव मैखोमै बाहागो लानाय बे हाबाफारियाव बाहागो लानो एबा बाहागोदारि जानो बेयाव जोङो फैनायखौ दासिमबो केमेरा पार्सना नोंथांनि सिगाङाव दिन्थिगासिनो दं। बेयाव नखर मन्त्रि फैनायनि रैखाथि बायदि बेयाव गोबां प्रट'कल एबा पुलिस बिफाननिफ्राय गोबां सांग्रांथियै बेयाव बिबान बाननायखौबो जों नुनो मोननाय जादों। आरो बे समाव आंजों लोगोसे दङ क'क्राझार जिल्लानि सासे नेहाथारि जांगिला बसुमतारी बिथांनिफ्राय आङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिना लागोन। जिहेतु दिनैहाय जोबथा बुब्लियाव गोबां रायजो राजाफोरा बेयाव बाहागो लानो फैनायखौ नुनो मोनदों। 2 लाखनि टारगेट लादोंमोन, माबायदि जानानै दं दा नोंथांनि नोजोराव? नंगौ, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माजों सोमोन्दो लाखिनानै नैबे जारिमिनारि बड'फा फोथाराव दतमायाव दिनैहाय जोबथा साननि गेवलां मेलाव बेहाय भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन। दा बे बाहागो लाफैगोनावहाय जोंनि जे टारगेट बेयो 2 लाखनिबो बारा सुबुंनि अनजिमा बेयाव बाना जागोन आरो बेनि टारगेटआ मथा-मथि बे फुलफिल जागोन जों बेखौ नोजोर बोदों। मानोना बेहाय बाहागो लाफैदों आसामनिनो दाब दाब जिल्लानि रायजो राजा आरो आसामनि बायजोआव थानाय नेपाल, वेस्ट बेंगल, ओरै बांलादेश, गुबुन गुबुन रायजोआव थानाय जोंनि बर' सुबुंफोरा बेहाय बाहागो लाफैदों लोब लोब। जों बेहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बेहाय बाहागो लानायनि
गुबै जे उद्देश्यआनो बेनो जे बर'फोरा मोनसे बेसेबा गिदिर मोनसे आसा हप्स लानानै बेहाय बयबो रायजो राजाफ्रा बेहाय मैखोमै बाहागो लाफैदों आरो बे आसाया जिहेथु नैबेहाय भारतनिनो मानगोनां नखर मन्थ्रि बिथाङा बाहागो लाफैगोन बे नखर मन्थ्रि बिथांनिफ्राय जोङो माबा मोनसे मोजां फिथाइ जों मोनगोन नामा बे मिजिंजों बेहाय गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। जिहेतु बेयाव नखर मन्थ्रिया बाहागो लागोन दिनै पुलिस बिफाननिफ्राय माबायदि साखाफारा एबा प्रट'कलखौ माबायदि खालामनाय जादों? नंगौ बेहाय भारतनिनो मोनसे हम डिपार्टमेन्टनिनो जिहेतु मिनिस्ट्रि बिथाङा बाहागो लाफैगोन बेनिखायनो बेहाय जोंनि माखासे आसामनि पुलिस बिफान डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोना मोनसे मैखोम रल लानानै बिथांमोना बेहाय डिसिप्लिनखौ मेनटेन खालामदों। प्रट'कला जोबोद मोजांखौनो जोङो बुंनांगोन। बेहाय जोंनि मोनदांनायाव खमैबो 1500निबो बारा बेहाय पुलिस बिफाननिफ्राय बिथांमोना सोद्रोमा बाहायनानै भलन्टियारलि खामानि मावदों आरो जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिल्ला आफाद दखरा आफादनि दालाय आफादनि माखासे जोंनि बिबानगिरि बिथांमोना बेहाय भलन्टियारलि जोङो बेहाय माखासे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनो थाखाय जोङो बेहाय बाहागो लादों आरो जोङो आसा खालामदों माने बर'फोरनि जे जोंनि डिसिप्लिन बेयो जोबोद मोजाङानो आरो बेहाय डिसिप्लिन बाबै जोंनि रायजो राजाफ्रा लोब लोब हाबनानै बाहागो लादों लाइन मथे आरो गोबां रायजो राजाफ्रा माने मोजां रोखोमनि पार्किंआव दोननानै गोजाननिफ्रायबाबो पार्किं खालामनानै लामा लामा थाबायनानै बाहागो लानायखौ जोङो नुनो मोनदों आरो जोंनि एबसुनि जे मोनसे डिसिप्लिन आरो रायजो राजाफ्रा बर' हारिनि जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौहाय मेनटेन खालामनायखौ जों नुनो मोनदों। नंगौ बेयाव क'क्राझार जिल्लानि सासे सोद्रोमा एबसुनि सासे सोद्रोमा बिथाङा बेयाव नुजाफैनो हानाय रायजो राजाफोरखौ बेयाव गेटआव सामलायनाय एबा बिथोन होनाय लामाजों गेटजों हाबनो बिथोन होनाय हाबाफारियाव बाहागो लानानै जोंनि सिगाङाव फोरमायदों जे बेयाव 2 लाखनिबो बारा रायजो राजा एबा सुबुंफोरा बेयाव बाहागो लागोन। दिनै जिहेतु नखर मन्थ्रिया बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बे असिलाखौ लानानै नांगौ बादि जिहेतु बेयाव डिसिप्लिननि मेनटेनेन्स खालामनांगौनि गोनांथि जानानै फैदों आरो बेयाव गोबां रायजो राजाफ्रानो गाव गावनि डिसिप्लिनखौ मानिनानै बेयाव हाबाफारिनि थिलियाव हाबनायखौ नुनो मोन्दों होननानै क'क्राझार जिल्ला एबसुनि जिहेतु सासे नेहाथारि जांगिला औवारिया जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो दिनै बेयाव नोंथांमोना नुनो मोन्दों दासिमहालागैबो बेयाव लोब लोब रायजो राजाफ्रा दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनानै जिहेतु बे एबसुनि 52थि जारिमिनारि बे बोसोरसालिया जथुमा जाय जथुमाया बड'फानि जोनोम थावनि दतमानि बे बड'फा फोथाराव खुंफुंजादों आरो दिनै फैयै फैनानै जोबथि सानाव बे हाबाफारिया दिनै जोबथा सानाव आगान होबाय आरो बे जोबथा सानाव जिहेतु थांखिखानाय बायदि खुंफुंनो लानाय गेवलां मेलखौ गिदिरथार सुबुं दिन्थिफुंनायनि गेजेरजों हादरनि नखर मन्थ्रि अमित शाहनि सिगाङाव जोंनि जिहेतु बर'फोरनि खौसेथिनि स्ट्रेंथ एबा गोहोखौ दिन्थिफुंनायनि जे मोनसे थांखि लादोंमोन बे थांखिया दिनै जाफुंगोन बायदि जोङो नुनो मोननाय जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9707
7457550 एबा 88764802118 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।